जाखोहाय जालालै आबै जाला बेलासिबाबो माथो नै दाबो सान्दुंआनो रुयैयाना बेनोथ'हाय आबौ हा बोरै जाथारखो न' सिङावबो थानो हाला माथो बाहेरावबो दंफां सायाव थाबाबो बारानो बिफानो मावा माथो बुंबावनो गायै बार नांगौबाबो बारखौनो मोनला माथो न' सिंनिखौथ' जानोनो हाखाला ओइ जुरि नोंलाय जेबो मोनथारा नामाब्रा बिन्दासो दङ नोङो आयै दे थावखौ फुनना होबावलै जा मोजां मोनखादों आङो नोम्बौआथ' खामानियावसो थांबावदों बोराया खम माबाजोबनानै फैसिगोन बे दायो मेंसि जोबनानै आयै हाबाब आंनि बोराया आबै बारसिबना होदोब्रा दायो नों थानायावलाय मा टेनसन आबौआ दिनै माथो बुंबावनो मोननायालाय मोनो बोथोरखौ मा बुंबावनो हानोना थेवबो बेनोथ'ब्रा ने जुरि मम आंथ' थान्दा बरफसो जानो लुगैबायलै आबा थांनाय दायो बै दखान खाथियाव लायना फैनाय आयौ आंथ' जानो हाथाराहाय बिहामजो हाथायानो मिजौजोबो आंनिया जेबो नङालै आयै गरम बोथोरफ्रावलाय माथो ने दे होमबालाय आबा दायो लायना फैमार खाथियाव दखाना दङबा ओइ गथ' खोनादोंना नोङो ओहो आंबा बाहेरावनो ओंखारनो बासोदों नोंस्रा मायबा थान्दा बरफनोलै र' दसे बेलासिबावथोंलै दायो लायना फैगोन आरामसेनो दे होमबालाय नोंनि आइ जुरिनो लाबोदो आंनो लाबोदो ओमफ्राय सोरांनो लाबोदो बिनिफ्राय जोंहा बाबुनो लाबोदो गासैनोबो लाबोजोब बाबा जागोन दे आयै जागोन फैसाखौल' हरबानो जाबाय आंनाव फैसा गैयालै आयौ आंनोथ' नाङा ओमफ्राय नोम्बौनो लाबोफाहाय आबौ मेहेर इस आबै गावदाङा एकथरनो बावबो जानो गिबावो नामा बावबोआलै आबै बावबोआ लाबोजोबखागोन आं नायै नायैनो दे ओमफ्राय आलासि जाहैनाया जोंनाबो माला फैबावगोनथाय माथो दाबो सफैदियासै जानोहाय जुरि फन खालामाखै नों सोरांनो ओमफ्रायथ' आंनाबो गाबोन थांनांगौ नों लिंनायखाय थाबनो फैलायलायथारदोंमोन गाबोनबा लेट जागोन नालाय दिनैनो फैना थाफैखाथारबायहां दे आरो माथो जाखो दे माया ज' थांनोसै आरो आइनाव ओरैनो गोबावजों खेबसेल'सो बिदि ज' थांनाय जाखायो ओइ आयै ओमफ्राय आफाया दाबो फैमारा आरो फन खालामनाय आंनाथ' मबाइला चार्ज गैयालै मा मबाइल सेरबाय थायो नों आबा मा खालामबाय थायो चार्जआनो थाखाया दा नोंना गथ'आ जांगा जांनो मबाइल गैयाबानो जेबो गैयालै आयै मबाइलानो आंनि जिउसोना नोंलाय मा मोनथिनोब्रा ओमफ्राय माथो नोमाया बुंदों लेट्रिनाव माने लाङोनो नङाबा हामाहाय बेफोरबायदि ओइ बाद दे आयै जारलासो नोंजोंबो ओमफ्रायथ' र' नोमफायाबो दा दसे थाना फन हरबानोसै आङो हरमारदो दे जुरि माला फैमारो आंहाबो आरो दा माबा लायनो थिननांगौमोन सोरांखौ औहाय आरो बिसोरबो फिसौखौ नायनो दिनैसो थांदों गोबाव सम मानियानो जाखाबायमोन थाङिया गोबाव समालाय आंबो जाबाय आरोलै आबै ओमफ्राय थांनायानो जाथ'वाखै गुमैमोननाव दानाबो बोरैबा नांसैहाय बिसिनाव थांनोबो आंबो बारा सुखुला थांनो थेवबो आबैनि थाखाय थाङो आरो सम समनो ओमफ्राय हिनजावखौबो माबायदि मोनबोखो आंहाथ' मोखांखौनो नुवाखैहाय जुरि बेखौबो मा बुंबावनोहाय बिहामजो बिनि महरखौ नायनानैलाय मा जानोसै जोंहा फिसौखौसो इम्परटेन्ट दा ओइ आबै जोंहा मिलिसाखौ लाबोनायानो साबसिनमोनलै ने बाराबाथ' आंथ' एखनबा बुंबोखायो गुमैखौ आंनो लांगोन ना बाराबा जोंनाव ने मम जोंहाथ' रावबोबो गैखाया सानैल' ना औ आबा बिदिनो सम सम थांजायो आरो थांबालाय नाथाय दालाय बिमा दं बिफा दङ न'आव थानायानो साबसिन ना बाबा होमबाबोलै मम आंहा मोजां मोनथारो आंनि बिजानैखौ बुंनायालाय जोंबो बेखौनो रायलायोहाय एखनबा मालाय बिफायानो दायथ' लादोंबा जोंबो मा खालाम हानो दे हामाथोबाव जोंबो नायबाय थागोन ना सम समनो आरो जोंनावबो फैबाय थाबानो जाबायना नाथाय बे मिलिसानि बिमाया बहा खाना दंहैमारोलै आयै जानोहाय बहा दंमारोबा आरो दाबायदियाव लोगो मोनबाथ' दोखो रायगोनसोहां थैथोंहाय जेरावखि थाया मानो बेफोरखौनो रायलायबाय थायो नामा दोन बिहामजो उफ नोंसोरबा आरो मा रायलायनो जिरायखो दे बाथोलै खाफालानो बोरै जाथारखोहाय आबै नोंनि बिमायाबो गोदो बेफोरबायदि गोरोन्थि खालामना नोंखौ हारसिं नागारलांबाय नोंनि आफाखौ आं नायगोन नोंनि नोम्बैया नोंखौ जेबो जानो होआ ना सना फैदो बेफोरबायदि नरक जायगायाव थास्लायस्लाय आंजोंनो थानोङो आं फोरोंगोन आं नायगोन आं जाहोगोन आं गानहोगोन जोमहोगोन ना आंथ' मा बुंबावनो नोंबो जे आंखौ माब्लाबाबो बुङासै आबै बा जायै जाबायानो र' एबार गंगार दुन्दिया हरबानो गोथाव मोदोमसिगोन बे आयु खाफाल मोजांहाय आंनि जावैसोआ जोबोद मोजां थारैनो मावनाय दांनायफ्रावबो जोबोद मोजां हेफाजाब होबावोसो हनै संनाय खावनायावबो
हाबाब हामसैलाय मानो गरमा बेफोरखौ मावदेरनांगौ दे जावैसो माबा आंनो माबाखागौमोन गासैबो अह माथो जाखो आयै नोंबोथ' खस्थ' मावगासिनोखा माथो अब्लाबो दे हाब जावैसोखौलाय बोरै मावहोबायनोसै देनाय हाब दसेयावनो मोनखाजोबो आइ थुनथुलिखौसो एखनबा थिनबाबो हाया मिथिगौ ना गाव गोसो गैया होनबाथाय गैयासै आरो बियो जेबो नङालै आयै जोंनाव थांबा आंजों ओजोंहाय जोंनि न'आव मावाबा गगोन बियो मावखानांगोन बाब ओमफ्रायथ' जोंनि आइयाबो जानला मानलाखौ मोजां मोनाना थेवबो बेनाबो एकदम डाइरेक्टखा दे हामाथो जियानो जा मिलायहैबानो जाबाय नोंस्रानि न'खरावबो औ आयै ओमफ्रायथ' मानसिया दुगैखांदोंना खाङाखैबा बेनालाय दैजोंबाबो मा बुंबावनो दुगैनायाबो जि गोबाव दुगैयो न'आवबो दसे थांसै आयै प्रब्लेम जाबायबा जेराव मा जादों बेबा बेनोथ' आं थांनाय जाब्लाथ' रायनासो फैगोन हा मिजिंखौबो बिनिफ्राय बिहामजोखौबो दाथ' जोंनाव थांदोंबा जेबो नंला दे थेवबो बिदि होननानै सानथाराखैमोन आङो हा सायावलाय मोजां मोजां दिन्थिबालाय सोरथो बिदि होननानै सानगोन देनाय बेनोथ' आरो मेहेराबो खेबसे बुंदोंमोन माने बे बुंनाया थारैनो सैथोमारमोन दे होमबा आयै दायो मा जायो थांनायसै न'आव ओमफ्राय नानिखौथ' थांहोखाला बेयाव न'आव बेनोथ' हगार हरथारनाङा बेफोरबायदि मानसि सुनि थानायाव आंबो मोजां बुजायग्रोबावगोन उनाव आरो मा जायो दे होमबालाय आयै ओमफ्रायथ' नैबेखौ लगायखांजोब्बायमोन आं आयै दा जानांसिगौल' बे ओंख्रियाबो मोनखासिगोनानो दुन्दियाखौल' एसे हरना हरनोसै मस्लाखौबो दहाय होखांखाबायमोन नालाय दे हा थांथ'दो नै जिरायदो गरमफोराव बार जाहैथां फांखायाव फांखानि बाराबो गुदुंसो जायोलै आयै बाहेरावबो जिरायो हनै बिलाइ मोनसेयानो मावा माने बारानो बारनो रोङा औहाय ओमफ्राय जोंनाथ' बे थिं नालाय जि दुंख्लाबजोबथारोहाय ओमफ्रायथ' गेसखौ आं लाबोनायखौ मानोथो सङा आयै गेसावनो संबानो जायो गरमफ्राव अराव जोंहा माबाहाय गोदोनिफ्रायनो संबोबाय थानाय नालाय अरनिखौनो जानो गोथाव मोनो फिसालायाबो फिसाजोआबो बेखायनो आरो गेसाव ओरैनो साफोर फुदुङो आरो ओंखामफोर एखनबा थब संनांगौ गोनांबा संहरदोसै होमबाबो आयै गेसाव संदो दा गरम बोथोरफ्रावलाय माथो अराव दुंहाव हाव हाव जायोना दे जोंफ्रा जेबो मोननो रोंलाहाय गोदोनिफ्रायनो सहायबोनायखाय जावैसो ओमफ्राय गिसिबबो दङमोन बैयाव थांनाय बा कारेन्टआबो एकदम थांलाय फैलाय औ दे आयै बेफोरबायदि जावैसो मोनदों खाफालानो गेवबायहाय जोंना एसेबां सना बानानो नङाबा एखनबा बोरैबासो गिलायलाङोमोनहां दा हनै गाज्रि मुवा बेसाद निसाफोरखौबो जायाबो लोङाबो जोबोद मोजां जोंनाव फैबाय थाब्लाथ' खम मोजांसो मोनबावो आङो हा जानायमोनब्लाथ' जोंनाव थाबानो जोबोद मोजांसिनसो जाबावगौमोन जावैसोआ नाथाय बिदिलाय बहा देनां फिसाजो थांबा लांदां जासिगोनलायहाय गोसोखाङाबानो उफाय नट ओमफ्रायथ' आंना फिसालायाबो जि अनसोयो बियानैखौ उन्दैनिफ्राय फेदेरनाय नालाय माबा मोनसे दुखु मोनोबानो गावहासो खस्थ' मोनफायो दा सम मोनैखायसो थांथ'नो हायासै बेबो जोंहा आबौ सानानो बिहामजो औ आयै गावनि फिसाजो बायदि अनथारो आनलाय बेबो माब्लाबा बुङो बेबो लाबोनोनो टेनसन लानाङा आयै टेनसन लानाङा गोदोनासो सेथो हैखागोनलां आंनि बियानैया माबा मोनसे खालामनांगौबा आंनि बियानैखौ थांबाथाय रायनानैसो फैखायो आङो बिमाखौ आइ हाबिनाबो औब्रा आयै बारा थिग मोनखायालै आङो बेखायनो रायदब फैखायो आं सम थांबा रानि ना थानि गावखौनो रानि सानाखै बियो सोलियालै आंजों डाइरेक्ट खोथाखा गासैबो गथ'नावबो सोङो आङो खिन्थु आंनो खिन्थाया दे गथ'आ खिन्थायोब्लाथ' जायगायावनो लानानै फैखागौमोन आं आरो बेखौबो दोखो रायखागौमोनलां आयै जानोहाय आबाजोंथ' बेखौ 24 घन्टा नुलाना जोंनि सिगाङाव मोजांबो जाफ्लानो हागौ आरो गोसो सिंफ्राव मोजां ना गाज्रि बोरै मिन्थिबावलायखो देनाय मोनथिला दे आरो जायखिया बियानैयाल' खुसियै थाबानो जाबायना आयै औ आबा हैद सोर फन हरलायखोरा सोरबा आबैथ' हराखै आबौ गैयालै आबै सोर थानोरा ओमफ्राय बे आजिखालि जे नों रायलायो हरनि 12थाहालागैबो बेलाय सोरजोंथो रायलायो बाबा ए मम गेमसो गेलेयोब्रा आंलाय लोगोफोरजों आयौ हामाथो गेम गेलेनाय बायदि खोनायालाय आङो रावफोरखौ बे आरो माया जोंहा फिसालायालाय माथो सेंग्रा नालाय बांलायबा सोरजों रायलाया ने आबा ओइ बेलेग सानबाय नोंसोरो थाथ'दो आयै आदानबो फन हरनोसैसो आङो बाराखौबा बाजिमोनाव थांसै आंबो नोंदायाबो दहायलाय फैनोसै होनदोंमोन मा जाखोबा ना ओंखाम जाना फैसिगोन बेबो मोनबावबाय नों आयै गोरजासो थासिगोनदां मालाय हेइ आबा आंथ' बेफोरबायदि जानो होथाराहाय नोंखौ
नै माबा आंनियावसो थांलायबाय बेना खोथाया नोंनियालाय बहा गोरजा थाबाय बायनोसै आबा मालाबाबो सानफेरखायानो बियो बेफोरबायदि बिमाखौ नागारना थांनो औ दे आरो होमबालाय जोंहा बाजैनाबो फंबाय दंखायोलै टेनसन गैया हा माथो मालाय देनां नायगोन बिमाखौ ओजों जोंहा आबैयाबो नायहरनो हाबाय गावनि बिमा बिफाखौ जोंनावनो थागोन आरो मा उफ इसोर जालालै बेबायदि गरमाव सिसखा ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए ना ओमफ्राय माथो दुगैबाबो बेनो दुगैयाबाबो बेनो रागायासो मा मोनबायलै आङो बेनि सायाव बहायबा थांनांगौबाथ' सेसखा आंथ' मा दैयावनो थाबाय थानोसो गोसो जाबायलै आरो लोगोसे थानायावबो थांबावनांगौ केस नायनांगौ जारलालै जारला हे इसोर गरमानो मानो बिदि होथारखो होमबा दे बिराद डिस्टार्ब मोनथारबायलां ओमफ्रायथ' सम मोनबोला आंथ' दैमायावसो थांसिगौमोनलै गोदोनि बायदि आरामनो ज्रोम बाज्रुमहैगौमोन आङो है साला नाथाय बिदि बहा टाइम मोनबावनोरा एकदम दैमायाव बिराद बरियायै दुगैहैखायोमोन आङो जोम जोम बाज्रुमनानै लोगोफ्राबो ना माबायदि जालांखोथाय आंना आंथ' सोलाबला नाथाय गावसोरखौबो माब्लाबा सोलाबनाय टाइमाव थांबा गावसोरजों आंखौ जिबायदि खालामोना बिसोरबो दाना र' दा दं नालाय दंना गावसोरनाबो बयफ्रेन्डआ जेला ब्रेकआप जागोन होमबासो आंखौ नागिरगोनलै आंनाबो दं अब्लाबोथ' आंथ' इगनर खालामाना लोगोफोरखौ बिसोरासो बोरैबालै ओइ दुगैफिनसै आं र' ओइ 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 गुसुलै दैया जि मोजां मोनो बिदिबासो आहा ना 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 दुगैबाथाय सिखारनोनो बारा जाबायलै आङो होमबाबो आथिं आखाइखौ मोजां फुना लानि र' गोदोनिफ्रायनो बिदि लांदां फादां दुगैग्राखा आंहा आरामनो बाथरुमखौलाय लुनांगौमोन गंसे र' लासैनो लुलांसै ना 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 खेबसे नुनायावनो आं पागिलि जाबाय ना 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 ए मा आखल जालायखोसै बेनालाय एबार बिखुंखौबो एसे फुनसै र' खेबसे नुनायावनो आं पागिलि जाबाय जौस्रां देस्राङै नायनो मोजां हेन्डसाम ए गथ'आ मा आखलसै बेलाय नै आंनि गथ'आ मा आखल जाखो बियो दुगैनाया नोंना मा फाव जाखो ए फै नों बायो दुगैनोबा थान्दा थान्दा दै थै दुगैदोंथ' दुगैदों मा गागदाव गावसि बेलाय हो दुगैनाया बिदि जायो नोंना थाब थाब स्रां स्रिं दुगैनो हाया अबाव आरो गरमखौ नुखायाखै नों आयै दुगैबाथाय सिखारनोनो बायो थुनथुलिया ओमफ्राय नोंहा बिदिसो बुंदों गावहा खेबसे खेबनैल' दुगैनानै औहाय दुगैनो होननानै दुगैबाय था ओमफ्राय उनाव लोमजादो गगा मोनदो हो बेनिफ्रायथ' ओजों हस्पिटाल खारदो डाक्टार खारदो ओइ दुगैनाय मानि डिस्टार्बलै गावबागाव सिरि सिरि थाबानो जायो मामोन ओमफ्रायो दुगैनायाबो दुगैनाय गानबो खनबावलायगोनसो बेना आरे आयै सोरबाखि माने गानाखि खनजाया जायो जेब्लानो गोसो अब्लानो रोनावबानो जाबाय आंना इन्टारेस्ट ब्राजाम बिलाइ इन्टारेस्ट मोनथिबाय औहाय इन्टारेस्ट जाखागोन नोंना अबायबा ओमफ्रायथ' नै आं मोनसे खोथासो खोन्थानो फैदोंमोन दासिमहालागै जाया दुगैनाया आंथ' दैमायावसो थांबावगौमोन दाथ' ओमफ्राय ओरैबायदि बिजि जाबायना बेखायनोसो सोलाबला दुगैनोबो सान्थि होआ मोजां दुगैनो होनो नांगौ गरमखौ नुखायाखै नों दे दे जाबायसै ओमफ्राय ओजोंनो मायंनिफ्राय माथो फनसो फैदों दावराव दावसि जाना दंनो हजों ओइ मा जालायखो आयै पागिलि जाबाय माबानोहाय हजों जोंहा आबै मिलिसाया औ मा जालायखो बिहालाय एकदम माथो बिहामजो गोदाना आबै मिलिसाखौ दोखो खामानि मावहैयोनो रावबो गैयाबा बा न'आव थानाय मानसियानो मोनथिगोन बानो फात्ताखौनो मोनथिया मा बुंदों आयै औहाय आंबो खोनानानै जि रागा जोंनो ओंखारबाय आयु बाजैया एसे गोसो गाज्रि आरो आयै होमबा बेनोथ' हामानोथो बेफोरबायदि न'नि मानसियाबो मोनथिबावासै आबौमोनहा आइ बिदि सानथाराखैमोन आं बाजैखौ जोंनि मिलिसाखौ बेबायदि खस्थ' होदों बियो औ आइ दिनै नोंहाव बिनिफ्राय बे नोंखुनजो गेदेरा बेबो थांबायनो ओमफ्राय बोरैबा थाग थिग नुसनहैबाय जाहैदों जि जोम गावनि दख'ना मानि सुयोनो बिहामजोआ बेखौ बिमा होनबा पापसो जागोनलै आयै ने महा पापसो बियो बाजैया बेबायदिखि जायोना मानसि मोजाङा आइ गथ' मानसिखौनो बिदि अननो रोङाबा जोंहा मिलिसानि थाखायसो लाबोदोंमोन आदाया बेबायदि आखल होनबा बिनि दामनांगौलै आयै बिदिखौ बेनोथ' आइ हाबिबा गथ' मानसिखौ सिगि सग'बो दोनबाय खोमा रावनोबो खिन्थायाखैमोननो दा हाबा थिखानाव फन हरदों ओमफ्राय बिदि खिन्थाहरदों
बुनांगौलाय बिदिखौ गोदना मस्रायनांगौ आयै जानला मानला बिमानि अननाय होनोनो रोङा माथो बेलाय गावबोथ' बिमा जाबाय ओमफ्राय जोंहा मिलिसाखौ बिदि अयनाय खालामबाय मा राजि गिथारि हिनजाव बेलाय हो आयु बिनि आखला बिदिसो आंबो माब्लाबा सोंखायोमोन नानिनाव नाथाय गथ'आ सिरिसो थायोमोन ना आयै नङाबाथ' माब्लाबानो आंबो बेखौ रायहैगौमोन बिदि होनना मिथिबा दाथ' माथो खालामबावनो आइदे एबार नोंदियाबो मोनथिबाय नोमायुंआबो मोनथिबाय मोजां जाबाय बेखौ थिक सासन होनांगौहाय बिदि मानसिखौ अब्लासो बुजि मोनगोन रायै आंबो थांबा रायहैगोन बेखौ औ बिदिलाय हामामोन आरो बिदि खालामद्रायनो मोजां जायासै बिहामजोना आंबो गोसोखौनो सुखुथारासैहाय आइ हजों लांबायनो माथो ओमफ्राय दा गथ'खौ बाजै सालि नोंनि सैथो महरा बिदिसो सायावबा गोदै गोदैथारमोनहाय रायलायनायफोराबो सोर हमनो हानो दिनै अनो नालाय जोंहाबो अनो सानबाय नङाबा गोसो सिङाव बेबायदिसो जाबाय बेनोथ' आरो आयै दे ओजों लांबायबा लांथोंसै नानिखौ नङाबा जोंनाव फैजायोमोन फैनायालाय दा आरो जावैसोआबो थांनो ओंखारदों न'आव नोंबो थाब दुगैदो आं साहा फुदुंसै ओजों फकरि एसे एवनो लादोंमोन आं जावैसोआ जालांथों होननानै बाय जावैसोखौ अननायानो लाजाखाया होनबाय दा नोंना र' आं दुगैग्रोनि आं अनाबालाय सोरथ'नो बिनिफ्रायथ' न'आव थांनो होनबाथाय बोरैबासो मोनोहां जावैसोखौबो माने जोंनाव थाबालाय गोगोम मोनो नालाय बेखायनो दे आयै साननैसो जों मालाय फैबाय थाखायोना एखनबा बांसिनानो जोंनावनो थाखायो माथो साना मोजाङानो दे बेनोथ' ओमफ्राय देनांहाय एसे उनावहायथ' रायजो राजाखौबो बुजायखांबा ओजों सानजावैसो मोनावसो थांनांसिगोन खम लांदां मोनगोनहाय आइ आयै नोंबा आंखौ मानो गोजान खालामनो नागिरो दे थाबनो खालि जावैसो मोननावल' दालाय मारैथो जाबावनो बिदिहाय दिनै थांखालाय नांखागोनबा नोङो दा होमबाबोलै लोगोफोर बेकग्राउन्डआव एसे माथोआव प्रब्लेम जानो हागौ आरो ना मानो होनबा फांखा होनानैनो बानायबायलै माथो खालामबावनो उफाय गैया ओरैबायदि हां थोनो मोनलायोलै भइस होनायाबो लोगोफोर थेवबो बानायसाबबाय जायखिजाया बेकग्राउन्डआ एसे प्रब्लेम खोनाबाबो नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय थैथारगोनसैलै नङाबा बेफोरबायदि थाबाय थानांगौबा थाबबो जायाना एकदम जि गोबाव भइस होनांगौ जायो मोजां मोनदोंबा ओमफ्राय लोगोफोर लाइक खालामना होबानो जाबाय लोगोसे माबोरै नांदों खिन्थाहरबानो जाबाय दे उफ लाखि आंनि सनिया माथो आंखौ जोबनानैसो दोनफैमारबायलाय जेबो नङा दे बेबोथ' एसे गावबो मोजां मोनथोंसैना आंखौ हमनो मोननानै नाथाय सानबेसे जोबनो हानो आंखौ बेयावलाय आंनि मानसियाथ' आंखौ जेरैखि जायाबाबो दिरुनफिनखागोन लाखि एकदम गरमाव आनलाखिसो जाबायलै माथो दसे समबाबोथ' आं जेलावनो थानांगोन दा बेसेबां बरिया हिट थामाम थाखादोंमोन आङो बिन्दासनो दा आरो आंनि सनिया आंखौ जेबो नङा दे रावबो मालाय नङाथ' आंनि सनासो बावालै जायखि नों आंखौ जेलावनोसो थेवबो आंनि माइन्डनिफ्राय नों बावहोनो हानाय नङाना ओमफ्रायथ' कर्ट मेरेजल'सो जादों दा बाथो बेफोरखौ आं जेबो साना लाखिया सना माला फैबावगोनब्रा नोंलाय नेगासिनो आङो ओइ सार आंनि थुनथुलिया माला फैगोनब्रा आंनि थुनथुलि सनाया मेंलायलायबायसो दाबो फैला आरो बियो ओइ सार थाब लिंहरदोरा माला फैगोन मेदामा ओइ बेटा दा मेदामखौ जानला मानला बुंनाया मोनबावगोनसो नोङो नोंनि मेदामखौ आं आरो गिनो आंथ' बिनि थाखायसो बेहाय फैबावखादों ओमफ्रायथ' सिरि थागोन ना थाया नोंलाय होनबावगोन बेटा एकदम सिरि थानोबा था बांद्राय मेदामखौ मेदाम बुंबाय थानाङा गाबख्रावबाय थानाङा नों गाबख्रावबाबो रावबो फैखायालै दासो मोनदों बहासिम खारनोमोन नोंलाय दालाय फैखानांबायमोन माथो आसलि जायगायाव मा खालामनो जायखिजाया मेदामखौ थाब लिंहरलै आंनो बाखि रावजोंबो जेबो दरखार नांजाया मा बुंदों ओइ मा बुंबाय थादों नोङो मेदामखौ नोंनि मेदामखौ आं आइ लाभ इउ ना गोसोथोयोब्रा आङो बेखायनो फैबोला बिराद मोजां मोनो गोसोफ्राबो ओइ खुगाखौ मोजां सामलायना बुं नोंखौथ' नङाबा बे जेलाव फैबाय थेवबो नोंनि खुगाया माने दाबो एकदम गोरा दमसो मारिबावदों माथो स्टाइल मारिबावदों मा बुंबावनो आं नोंजों रायलायालै जायखिजाया जेरैखि जायाबाबो थुनथुलिखौ थिनहर आइया माथो बिलाय सान बिदिबा नों थांथ'नोसै
औ ओमफ्राय थ'दो नोंबो थांफानोबा ओमफ्राय हजों आंजों थांबाथाय आं लाबोफिनखालालै दोनफैफिनला माने जोंनावनो थादो दा जाथ'वालै माने ओजों नोंसिनाव थाबाथाय एसे बिजि जानानै थानांगौ जागोन ना बेखायनो नै आरो आंहा दा थांफिननांगौलाय दे नों थांथ'दो आं उनाव फैबाय थानोसैब्रा जाया होमबा जायो मानो जाया जानो थेवबो मिसिउना नोंखौबो दे आंहा सोलाबलाय लाङा दासान्दि नै थांनांगौ नै फैनांगौ जायो नालाय डिउटि जोब्बासो डाइरेक्ट न'आव फैनो मोनखायोना औ बुजि मोनखायोना आंबो ओरैनोसो होनदों दे आंबो माने बेफोरबायदि जेबो जबरदस्ति नङालै नांगौबा देनां जोंहा आराम संसार जालांगोन ना बेबिने रुजु रुमुनो औरासान बेनोथ' जाहैबाय ओमफ्राय थांसैबो आरोना नोङो औलै एखे थांथ'नोसै ओमफ्राय दे होमबा नोंबो खयथायाव थांनांगौ आं नोंखौ ओरै दोनलांसैमोन आंहा टाइम जाथ'वाखैमोन ओमफ्राय दायोहायसो थांनांगौ दसे थानानै र' ओमफ्राय खोनासं नोंना बे लक्ष्मणजों लोगो मोननाय जाब्लाबो बांद्राय रायलायनाङा दे जागोन दे रायलायनायाथ' रायलाया थेवबो आंनि डिउटि हिसाबै रायलायथ'नांगोन ना एसेबाबो बेखौथ' आंबो बुजिदों थेवबो मानसिया बांद्राय थिग नङाना फाग्ला बोरनाय गोनांसि आरो नोंखौ गाज्रि नोजोर होयो नालाय बेखायनो देलै सान जाबाय दे बेफोरखौनो सानबाय थायो नामा बाथो बिनि खोथा फारसेथिं आरो बियानैनि खोथा एबार बे मिजिंखौ एसे साबक सिखायनांगोनलै मिजिंनि हिनजावखौ जि गोरोन्थिना गासिबो बे बाजैनिसो गोरोन्थि बेनो महा पापि बेखायनोथ' जों सानैजों मालाबा थांफिनगोन र' सम लानानै दा आं न'आव थांग्रोनोसै औ सान उन्दैनिफ्राय जोंजोंसो देरनाय ने बेखायनोथ' जोंनि मिलिसाखौ बेबायदि दुखु होनो साननाया थिग जायासै बिसोरना एकदम गावनाबो गथ'फोर दङ दा गाव उनाव बिदिनो सास्ति मोनथोंलै आरो गावनि फिसाफोरजों गावनि फिसालाजों देनां सैजायाबासो हामगौ बोरै बेबायदि अनाखाना गथ'खौ बेबायदि अननो रोङासै होमबा बे आंनो एकदम फिसाजो बायदि अनखायोमोन बिखौ ओमफ्रायथ' आंनि बेबिमोनबाथ' बिराद अनगौमोनलै आङो औ नोंहा मालाय अनसुला मानसिना बेखायनो आरो बेनोथ' गथ'फोरखौ मार मोजां मोनखायो दे आङो दे आरो अब्ला ओंखारलांनोसैलाय आंबो बिनिफ्राय क्रिम पाउदारा बहा दोनदोंलै मा सान क्रिम पाउदार औ एसे देलाय लांसैब्रा आंबो नोंनावथ' थाखागोन ना आं एसे देलायनोसै दे बहा दोनदों बे बाबा नोंलाय मालानिफ्राय क्रिम पाउदार फुनग्रा जाखोसै हो देलायब्रा आंबो एकदम हेन्डसामसिन नुनायनि माने महराथ' बारा गैखाया थेवबो नोंबोसो आरो गोदो आंनि सेन खावग्राया साल्ला गावा ओमफ्राय जि खालै सेनखौबो जि गोदाव फुनो हिनजावनो नांखाया एथ' आंसो बेफोरबायदि फुनबावा नों आरो एथ'ग्रा मोदोम लायो मानसियानो मोदोमजोबोलै औ मोजां मोनो आरो आङो गावा ओमफ्राय दुगैनो बाखायोमोनदां बेखायनोसो सेन फुनो गस्लाफ्रा मोनामिनि ने थोद नङालै बेफोरबायदि नङारा आं दुगैनो बायाना खदथ' खेबनै खेबथाम दुगैग्रा मानसिखौ बिदि बुंबाय नों एदावदोंसो आं जाम्बालाय थांद' गोख्रैनो ओमफ्राय बे आंनि टेबोलावनो दङ माथो औ दे होमबा ने नोंबो दा दसे थानानै ओंखारदोबा जागोन दे जागोन अके सनामोन नै दिनै मेहेरा नुजाफैलायबाय बेनिफ्राय दिनै भिडिअखौ आं हरावसो बानायनाय जाबाय लोगोफोर ओमफ्रायथ' सानाव बानायनो हाया आरोना ओरैबायदि प्रब्लेम जायोना जायखिजाया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों लोगोसे आरो बै मोनसेयावबो फैगासिनो आङो दसे नेथ'बावदो लोगोफोर गाबोनफोर फैनो हानाय आङो हाथाराबाबो माने ससेबाबो फैगोन आरोना आङो बैयावबो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आङो बाय बाय थांथ'नोसैलाय मेहेरा बयनिसिमबो लाभ इउ जायफोर मोनायाव नायदों बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायदों बयनिसिमबो गुड मर्निं बाय बाय